फौजिनि न'खर फौजिनि बिसिबाथाय बेबायदिनो महा जारलासो खम्बलनिफ्राय सोरांनायनिफ्राय मोनासिम गोसोखांनायानो गोसोखांनाय हार एक्सिस ओमफ्राय मोखांफ्रा माबा सबायफ्रा बारासो नुलांबाय सनाफोर मोखांफ्रा अरनायजों जाजों बोरैबा अहार जालांबाय ओमफ्राय फौजि बिथाङा फैबा मा सानबावनांगौ खाथियावनो लाफानो बाजानायसो जाबाय फाग्लिनि मोखाङानो गोदाव सोराव थै खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान इउटुब चेनेलखौ फिन खेवसा बारलायबाय सबाय मा जेव भगबान होनाय महरला सोनाफोर दाम गैया ओमफ्राय भिडिअफोरखौ फरायनायलांदो दे सोनाफोर ओमफ्राय जायफोरा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव ओमफ्राय भिडिअखौ फरायनानै लाइक कमेन्ट खालामलांथार आंबो थांनानै साबस्क्राइब खालामहैगोन आरो जाय आंनि भिडिअफोरखौ नायदों आंबो फुरा नायफिनगोन आरो सोनाफोर आरो नायिफोरखौबो नायखायो आङो मोनफ्लांबानो नायलांबाय थाखायो ओमफ्राय लाइक कमेन्ट मोननायखौ नायफिनखाथारो आं सोनाफोर स' आंनिखौबो नायलांनानै लाइक कमेन्ट खालामनांगोन आरो सोनाफोर दे गस्ला सुथार गाना मा गाना बेरे फुजानि लांदां फादां मा गथ' बियो सानै मानसिया ओमफ्राय थिंनि फिथा लानानै फैनानै फिथा जानोसै माबा लास्ट फरिखा एसे मोजां फरायदो सना कंप्यूटर अके चल लगाव मामा नाम्बार सालना लाखासै सनाफोर जेने थेने फरायखांबाय ओमफ्राय नै फिथा खाथियावनो फिथा हमोनालाय बेखौनो लायब्रबलाबाय थाबाय एग्जामना आं जेबो खालामनो टाइम गैया ओंखायनो फिथाखौनो लानानै फैलायबाय आरो ना ओमफ्राय नै बिथाङा बे मामार बाबा जादो सुइटारबो गाना नायसाय माबा जाखांनानैसो गानगोननो गोजांनो रोङा नायफाथाय स्कुलावबो थांबा माबा खुनानैसो लायो उन्दैनि जादा गोदाव सोरावसो गानदो ना फौजिनि फिसा नालाय गोजांनो रोङा खोमा फौजिनि थै मोननायखाय माथो होनबावनो स्टिल लाइफ दे सासेखौ गारखोमाबोबाय दोननानै फैग्रोसै र' मा होनो बांद्राय टाइम जाथाराखै नालाय गारि लाबोआसै आरो जि गुसु मोनो गारि लाबबाथाय हाखायो दे मानो थाबायनो ना गोराखा दोननानै फैबाय आरो ना आङो ओमफ्राय मा बुलाजोबखोलाय आं आयु फिथाफोरखौनो थाइनै गाहाम जायोबा दिनावनो बुवाबा जाबावो फाग्लि ओमफ्राय सनाफोर फिसालाखौ दोनना फैनानै आङो जिखौनो आखायाव लादोंमोन आरो ना ओमफ्राय आङो मा गोसोखांखो बे इसे गिदिर कम्बलखौ बायनानै सनाफोर जोमफाग्रा लोगो गैयाबा मा जानो आयदाय खब जारला नायसाय बेसे गिदिर कम्बल बायबाय आङो नै गावनो होनबाय गिदिरखौ बायबाय आङो नै नायदो नै खनबाबो खनख'नो हाया बेखौखि आं हारसिङै जोमबायबायनो हायोहाय गोदाव सोराव फिसाफ्राबो ओरै जोखारलाय जोमनोनो हाया नै खावसेयानो माबा हायावसो बुद्रुनानै गलांनानै थायो नाय फा बे गिदिर एफा गिदिर ओरैबो जोमख' हाया ओरैबो जोमख' हाया गोदाव सोराव जारलासोहाय गोजां बोथोर हाबनायखाय आङो माबाबाय हानबाय दाना मोथोसो गोसोखांलायबाय सोरजों जोमनो सोरजों मानो दिगदारसो जालायबाय आरोना आयदै बे बिफाफोर थाबासो बै जिङावहायबो ग्रोब थाबाय ओरै जिङावबो ग्रोब हमथाना थाबाय गेजेराव उन्दैफ्रा जोखारनो हाया जायो दा नायसाय ओरै जोखारलाय जोमा ससेयानो हायावसो थाहैयो आंहाल' ससे जोमबाय ससेया हायाव थाहैबाय मोथोसो रागा जोंबाय आं बायबा बायनानै बे एसे गिदिर कम्बलखौ गोदाव सोराव गुगु गागा खननोसो थोयो जारला फिसालायानो नैबे मालाय एसे फिसाखौसो मोजां मोनो नै बेखौसो मोजां मोनो बेखौ जोमबाथाय थोद्राया साथामजों थोआ गिदिरखौ हानबाय जारलासो जाबाय थैगोनसोहाय जोंजोंबो हारसिं हाला थानांग्रा मानसिफोरजोंलाय मा जानो बेखौसो जोमो नै फिसालायाबो बे आराम बेखौसो जोमो मालाय ग्रोब ग्राब गोदो आं हाबायाव लाबोफानाय नै दाबो दङ 10 बोसोर जालायबाय आरो ना गान्दुफ्राबो ओरैनोसो थायो नै मा खालामनो गथ'फ्रासो बारखो गेलेलाबाय थायो हाय भगबान मा होनो सनाफोर
खम्बलफोरखौ बायबाथाय एसे फिसा फिसाखौनो बायनानै ला नांगौबा गांनै बाय गिदिर बायबाथाय जायफोरा आं बायदि आरोना गिदिर बायबाथाय एकदम ओरैबो जाया हायावसो गोलैनानै थाजोबो माखासेयाथ' हायावसो गलाङो आंना गोजां बोथोरखायसो थाम्फै बारा गैयैखायसो नङाबा थाम्फैयानो हाबनानै अफ्लेजोबगोन गथ' गथाय ओरैबो दाद जोमग्रा जोमथेग्रा गैयाबा बे खम्बल गिदिरखौ बायनानै लाब गैया गथ'आ खम्बल गिदिरखौ जोमनो नागिरा साननो नाङा मा टपिक गैया मा गैया भिडिअ लाबोदों आं आरो माथो देखाय नङा बासनाफोर जेबो गैया आहा आं बे खम्बल खरनाय पार्टखौ लाबोखायामोनबो ओमफ्राय आङो गोसोखांबाय आरोना रायफ्लांबाय आरो आं हारसिंनो मा नांनायनि बायलाबायखांलाय बेखौलाय गावनो बायनो थिनखानाय गिदिरखौनो ग्लोम ग्लाम बायनानै लादो होननानै बेखौनो 5,500 बायबाय आङो गोसोखौसो मोथो खालामनो थोबाय गावनो गाव खम जारला फौजिनि न'खर फौजिनि बिसिबाथाय बेबादिनो महा जारलासो खम्बलनिफ्राय सोरांनायनिफ्राय मोनासिम गोसोखांनायानो गोसोखांनाय हार एक खामानि हार एक बोगदाव गोसोखांसो थानांगौ जायो आरोना सोरनाफोर जोङो जानायावबो एखमबा ना ओंख्रि जागोन आयै आंनि बोराया ना ओंख्रिखौ बिराद मोजां मोनो बेखौबो गोसोखांलायबाय एखमबा लाब्रा जाबाय गोजां बोथोराव आयै आंनि बोराया आं लाब्रा संनायखौ बिराद बाख्नायो बेखौबो गोसोखांलायबाय हाय सनाफोर बुंनानै फोजोबनो हाया आरोना जोंनि सिटुएसनफ्रा बेबादिनो सोलिबाय थायो जायफोरा आं बायदि बे मिन्थिखासिगोन माबादि हार एकबो गावनि सासावनो हाबफानानै थानाय बायदि जायो लोगोआव गैया नालाय बे हांजोंनो थाफानाय बायदि जायो आरोना सोनाफोर मिनियोसो हय गाबोसो हय गासिबावबो थाफाजोबो बिसोरजोंनो लोब्बा गोनां गोजा जोंना मा खालामनो सनाफोर अब्लाबो बिदिनो सोलिलांनांगोन बिदि होननानैथ' नोङो संसारखौ नारथ्रोदनानै दोननो हायाना लोगोआव लोगोरिया थाया होननानै सोलिलांबाय थानांगोन आरो बिदिनो आंनाबो सोलिगासिनो सनाफोर ओमफ्राय आं बे खम्बलनि खेथ्रआव मोथो गोसोखांनायखाय बे भिडिअखौ शुट खालामबाय आरोना आङो केमेरा फिसा साजों खननानै दोनबाय आं सालाखौ आंखौ मोथो गोसोखांहोग्रा बियो एबारसो आङो पात्ता मोननाय नंलाना बांद्राय फिसा नुनोसै नालाय नोजोरा बाथो दुगैखां लोबखां लागनो हाबाय सनाफोर संनाय खामानियाबो जोब्बाय ओमफ्राय फिसाला फैनाय टाइम जाबाय नालाय ओमफ्राय माने फिसालाया ओरैबायदि होनलांदों आङो रिक्साजों लोगोजोंसो फैगोन लायनो नाङा होनदों नालाय ओमफ्राय मा खालामदों ओमफ्राय अब्लाबो आङो बोरैबा मोनो नालाय बे थाग्रा आंहा मालाबाबो बिदि हगार हरा रावजोंबो ओमफ्राय आं लामायाव एसे नायसहैनोसै आरोना आवगायनानैहाय सनाफोर उफाय गैया गारि मथर बिराद भिर जायोना बिदि सुथि समावहाय ओंखायनो आङो बायो आङो हारसिं फैहोनो ओंखायनो एसे नायसहैथारनोसै आरोना फिसाखौ खांनानै बिदि जाला माला खालामजायो नामा फिसाफोरखौ खेयाल लाखिनो नङाबालाय आंलाय माथो खामानिबाव बिमा बुरैयालाय बै थांनाय रिक्साजोंनो फैफानो होननानै नेदोंमोन लोगो गावनि लोगो फैबाय थायो नालाय आयै मा र' फैगौ आरो हाबाब नायसै बिदानि बिनानाव फौजिनि फिसाफोर फैदा मा जानो होननानै नेखो बियो मा लादों दादाया मा लादों मा बेलाय सोनो आयै थ' बेयाव थाबाय थानोसै थ' मा बेलाय हासमला ओमफ्राय नेग्रायाबो हनै गोसा नङाना बियो हद मोनसे जागोन आं बिमाया मोनजाया नामा हरदो फैदा आंखौसो मानो लायनो रिक्सासो नेबावनोमोन जाहैदों खम जारला रिक्सायानो दासो थांदों गाव सफैबाबो रिक्सायानो सफैनाय नंला दिनैसो फरिखा जोबदों आरोना सनाफोर एसे फ्रि जासिगोन दिनै एसे टेनसन फ्रि जासिगोन नाचबासो राजा फाजा मोसानाय गोलैलायो फैद' मोसाबावदो एसे गोलैबाय आङो भगवान सर्टथार आं एथ' सर्टफोर नङा ओमफ्राय आंनि फिसाया माने एफा सर्टफोर एगजाम जोबनायनि फुरथिया बिदि जायो मुगै सुगै दादाया हनै मा जाखो आर्मि अफिसार ड्रेसखौ सोर सुगोन बिफाया दाबसेयाव थानानै बिदि अबस्था बिमाफोरा आरो आर्मि अफिसार होनबावदों सिथार' नोंखि बिदि जानो मोनो नामा सोनाफोर फाइनालि दिनै जोब्बाय फिथाइया जेखि मोनदोला मेहनत खालामनानै फरिखाखौ होबाय फिसाया बिमाफोराबो समान मेहनत खालामनाय ना स' फरिखा जोब्बाय एसे स्रां मोनसिगोन ना हाय अमा बेदर गैया जागोन मालाबा होनलाय फिसायानो अमा बेदर आरो बिफानो आंखौ एरना हरोब्रा इयो मा होनो आंथ' जानो नागिराखै माइयानो जाहोबाय थायो होननानै एरना हरो बिराद केसरा
ओमफ्राय मोखांफ्राव माबा सबायफ्रा बारासो नुलांबाय सनाफोर मोखांफ्राव अरनायजों जाजों बोरैबा अहार जालांबाय ओमफ्राय फौजि बिथा फैबा मा सानफैबावनांगौ आंखौ खाथियावनो लाफानो बाजानायसो जाबाय फाग्लिनि मोखाङानो गोजाव सोराव थोद है बाथो आंनि फिसाया बिदि नंखाया सबाय बिमाया जाहोगोन नामा मोखाङा जाहोयो नामा आसलिया माने आखल आखुआसो इम्परटेन्ट नङा होमबा स्ट्रं जानांगौ आखल आखु थानांगौ मानसिनावहाय गोसो हमथानो हानाय सक्ति थानांगौ मानसिनावहाय महर मोखाङालाय मा भगबान दानायसो आंनि फिसाया बिदि नंखाया अनखायो बिरादनो आंखौ गथ' गथाय खांनायावलाय मानोथो नांबावगौ महर मोखांखौलाय गोरासो जानांगौ बेमार आजारल' जानाङाहाय मथा हामख्रेङाबो जेबो नंबावासो आंनि थाखाय मथा जानायखाय बिदि बुंलायबाय आरोना आङो माने मथाबाबो मानसिना बेमार आजारल' जानो नाङा गावनि देहाखौ गिलिरल' मोननो नाङा मानसिया जेबो नङा ओमफ्राय फिट लाखिनाया मोजां आरोना सनाफोर बर्थमान आंबो नै एकदम दांखोलोदो जानोसो हमगासिनो दङ जानोसै लोंसै सनाफोर एबारहाय ओमफ्राय जानाय लोंनायाबो देखायनो लागा जेबो गैया मिरामिससो दालि ओंख्रि ओमफ्राय फुलकबि आलु मटर माबा माबि एवनायसै ओमफ्राय मैद्रु एवनायसै सनाफोर बेनिफ्राय आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै दिनैथ' आरो एसे फ्रियानो जाहैबाय आंहा ओमफ्राय आङो दा कसिस खालामबावगोन मोजां भिडिअ लाबोनो सनाफोर ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायलांदों फुरा गोसो गोरबोजों थेंक इउ स माच जासियो ओमफ्राय जायफोर आंनि फिसा फिसौ इउटुबार लोगोफोर बिसोरखौबो आं थांनानै नायफिनखायो लाइक कमेन्ट नुबानो सनाफोर नुवाबाबो आं बेलेगनिखौबाबो नायखायो बेनिफ्रायहाय ओमफ्राय जायफोरा इउटुब खुलिया ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनलांबाय लाइक कमेन्ट खालामलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर आरो फिन बिदिनो आं जेब्लानो भिडिअ हगार नायफैबाय थाबानो जाबाय आरो आं फुल सापर्ट मोनगोन होननानै आसा खालामबाय सनाफोर बेनिफ्राय दोनथ'नोसै आङो थेंक इउ स माच